देखो देखो खानथाल नहीं रहा है ला रहा है दे नोंसोर तो हिंदी रोंगोना नोंसोर बुं दे बोलो हिंदी में बात बोलो खानथाल ले रहा है Oh my God! Wow! खानथाल ले रहा है बहुत ही अच्छा है और खाएगा और फिर खाएगा पका के पका के खाएगा कैसे खाएगा बोलो कैसा खाए डांसो कर अच्छा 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 है फुख्रिनि अक्ट'पासफोरा थांजोब्बाय डलफिन मानैसोआबो थांजोब्बाय क्रक'डाइलफोराबो थांजोब्बाय मा जाबावगोन दा इमान दामि दामि बुस्थु फिसिनानै दोनोमोन गैला नङै थांजोब्बाय लामाथिंनो दै खमिबावबायसो जिया खस्थ' खालै आंनिया बेथो नायसन आं इदिन थांनानै इयावसो हैनांगोन दा भिडिअखौ आपल'ड हैनांगोन न'आव नेट मोना जोंहानिया ओमफ्राय नैखिनिखौ थाबायना मादै थांगोन आं ओमफ्राय हे भगबान हाय लोगोफोर गुड इभिनिं मोनाबिलि जाबाय आरोना खैथा टाइमबा जाखो मिथिला ओमफ्राय जायखिजाया आं नै दै बानाया एसे खमिबाय दैया दिनै न'थिं फोथाराव दंफैयो आरो फोथार माने न'थिं दंग'आव दंफैयो आरोना नै बानपानि जादों माने जोंनि माबाथिं ओमफ्राय जोंहानि न'आ केरेला फिथाइ नागिरनो दे भात केरेला ना केरेला मा होनो मिथिया जोंना भात केरेलानो नागिरनो दे बिमाया गैयानो थाइसेबो एक्चुअलि आं माने इयाव फैनो गोनां जादों माबा मोना आरोना नेट मोना इनि थाखायनो आं इयाव फैनो गोनां जादों इमान खस्थ'नो अ माय गड माने लामाफोरा जा लेथ्रा जानानै दोङो ना बिनिखायनो बारिथिं फैनानै माने आं इदि बारिथिं फैनानैनो होबाय थाखायो आरोना ओमफ्राय दिनैबो फैबाय माने इखिदिन फैथायाखैमोन आङो माने अखा हाबाय थासोदों नालाय बेनिखायनो फैनाय जायाखैमोन आरोना ओमफ्राय दिनै फैबाय आं ओमफ्राय भिडिअ होनोसै नेना भिडिअ होखांनानै ओमफ्राय थांसै आं दैया एनजार दै जाखादो बैखो जायो दाना चाइनिसफोरासो जासोयोलै माखौबा नुदोंना इखो जों जाबाथाय थैनासो थागोन खोमा स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो सोरबा जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै हो आरो लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो मोनसे दुखुनांथाव बाथ्रायानो मा जाबाय मिथिगोना खाननैसो ओरैबायदि नेट नाङा जादोंना न'आव माने अखा हाबाय थानायनि थाखाय ओमफ्राय मा होनो नेटआबो फन हरनानै माबाबासो नायबासो माबायो स्पिड जालायलायो नुयो आरो भिडिअफोरखौ फन हरनानै नायबासो ओमफ्राय जोंफोरना आरो सोरनो हरनो दिसुन फन ओमफ्राय माबायदि नेट इयो आसुरितखा जोंफोरखौ सोगाबमारो दे आङो मा खस्थ'यैनो नायनो गोनां जायो आरोना नुजायानोखा मान ओरैनो एमबि माखासे ओरैनो थांगासिनो आंनिया खाननैसोआ इस्राम खोथिया माखासेयानो फुसिबनानै मादै जाजोब्बाय बाथावनो खोथिया माखासेया दै बानानि थाखायनो गायनो हायासै सोरनिथिं बिराद दैबाना जादों कमेन्टआव खोन्थानानै हर दे माने जोंनिथिं एसेबां बारा जायाखै नालाय ओमफ्राय सोरनिथिं मान लोमसावलायनाय दैबाना जादों प्लिज कमेन्ट खोन्था आपल'ड जाखांबाय आङो आपल'ड होखांबाय ओमफ्राय दायो आं न'आव थांफिननोसै आरोना बिथिंनो फैनानै सब गासैबो भिडिअखौनो बिथिंनो फैनानै होनाय जायो आरो आङो माने न'आव नेट नाङा आं अभियासलि बुंखाबाय आरोना नोंथांमोन गेटखौ मारिना लानोसै खानायफोराबो गाज्रि जाना दंखायो बा आं गैयावनो जात्रा हामबायानोखा
वा खान्थाल जानाय दे जा मालायसो ये देखो खान्थाल हम लोग खाएंगे अब गोथाव गोथाव टेस्टी टेस्टी